2 December Salmariwa 2019 Delhi ni Jantar Mantra Ipft ni Bukhakti Achuk Chaba Khaijagma Hai Tripura Hasteba Kaiba Samung Tui Kachi Tham Division Achuk Chaba Khaijaka Ipft ni Bukhakti Abuni Bisinga Sabrum Division ni Kalachara Thairik Tui Horbus Kango Gonodona Phai Tongphruwa BJP ni Adon Rabai Lamo Kashui Mana Khaijaka Haipana Dokana Hamjakma Bagoi Borok Mana Khaifana Mana Mariani Ngoi Tangsala Chaba Ongkorka Sabrum Bagmasara ADC Village Rashi Chandra Kamini Mangti Tripura Dharmacharan Tripura Tei Monorajan Tripura Pia Borok ni Tamo Chayatong Ochaba Ongkormani Tangsani Horni Damchuku Tama Jarawa Hatunsa BJP ni Samung Sitar Tangnara Borok ni Nogo Tango Choprojakha Asuk Simia Borok ni Nog Asuk Simia Borok ni Tongthai Nog Robo Subaiduka Opati Mungatui Mangti Tripura Dharmacharan Tripura Tei Monorajan Tripura Tamasaka Naini Chini Koktumawo Ang Mia mane ani bruno ang mitinere hoka Ipft ni mitinere hoka Mia obrudi choliyo hinai hala ang to lungoi thamalia lungoi ang sacha lumja Mia sacha lumja bai hala ani samangni bo lumja samangni lumani bo hai bichitibide hebona bichitibika bichiro chara ga yakko जों थुलाइजा जों साब्रै थुलाइजा दो जों साब्रै थुलाइ मानि फरा बाव फाय वाइसेरा Ipft हुसिया Ipft दुंसो हक बारो माता की जय आइहे फाय जिरो फायो आलाय आने साकरालाय खाबायसे सुन्द्रुलाय करालाय मानि फरा आने साबायसे सिरिदि उखा आको उखा बायसे करा उखा मा साचला मासालाय फरा उबले तागो फुनि दं मानो आइ अनबाय नायबाय आं आखुनाय ब्ला वासे दुबा बयजों रय रखलेर हजाक इमनबो नायबा तासिजाक अबन तासिनाय मानि आलाम बिद्दाना फुनख्लाय बिद्दा न साखोगा नों जेमन हब आना या आइखे खलायका नों पुलिसनो साखोग्रा दिहे बो पुलिसनो साखोगा पुलिस फेका आनि नगो पुलिस फेमानि परवा पुलिस या आनि नगो फेका কয়টা সময়नि ঘটনা बो या प्राय 8टा 9टा समय घटना जों तो गरिब नाय जि आंलाय बसे सारकलै दंखा दुखलै बो जखना केंखलायबा आं साकलै दंखा हाय बो फायखाय फायै आनि नंगायखे खायख्लांखाबाय आलां बुना बिदा फुनला या पुलिस फाय माने पुलिस नाय थांका मोना आनि मोना नाय थाङा हर नाय थाङै आजां थांग्रा नायहियै जिने दारबा बो थांका आजां थाङै नायबा माने आजां निबाय आंबो थांका आजां रास्ता दे लुमजाबाय बिसाद दखलै जा आं जे लुमजा थाङै आजां बराबाय ब्र तुमाबो साखलाय आजबा फि थांका मांसा सालांनि जासना निनि नक तांखंनाय रक बा नन हामला खायनाय रकनि बुमुं दे माननों आं बना बुमुं माने आना जे दादा सामानिलाय ब्रौ तंफो आलु महन तंफो आलाय यार तमासे रुंगी सा तंफो आलाय यार आरो जां तंफो जीवन मह तंफो आलाय आं तो हर थुजा नंया सिया ब्रौ सामानि एबन मते आं सि बन्त महन रं तंफो जफा लगया ब्र प्राय आस्तो 9-10 जन मतो कानफो ओ 10 जन मते रक बदलनि बुरु रक BJP नि ब्रो र बक बजत BJP नि ब्रो बक जोंना मिटिना थाङै हिचे हामला खाय माने आगेबा खेने आना मानाय मिया ब्रो आइ Ipft खाय हि आना नाय मिया ब्रो आनि जे लगे तोनार नबो बनबो जत हुमकी दुमकी रै क्लाइन थाङ ब्रो आं Ipft खाय हि आना हामलाकारी खाय ब्रो छैफुनुबे ए माबा आखे गाय सबको फाइना आथिरनाय प्ले Bukan bunyi hina nana. ang bahay nobat mata nong farka hari jahlang bo na dona agar tinggal Yang ngaruh ya tisagra di. Athi Video dire kanate. ओ लाथाबाय न बुना नाय खानो न ina khai bu nai yo ang barak gara lai nung nung ya tang di ang no tang ang botang nai nong ang kiya nong na ibo thidu ain hi ang bo माने नों Ipft taklai dia arah hina na. सिनि न थांदे ni nung tong sakra bala kan nung ni putih mana gara माने निनि अनलाय उखा माने ni bala ka khat mal ni nung mulai ka ble माने नों Ipft खालायो हनि ब्रकन हामला खालायका ai boti khai ngana hamla khai ble निनि मुं तो आयु मनोरञ्जन मिया हर तो उखा मिया आनि बेसां थेराङै दङ आं काटाया हिने हाटाया हिने हाजोबा बेयावनो बाजों फायदो आंलाय जाजे सिरङावलाय सिर फायदो फायका दुबा लाथिरे हाबाय वाइसे फदे जेतो उरि साना खाबले आनो तवानि आबातमा नबाय तबा दाइला आं अबातमा दाइ आनि बेसां जां बेफ्राय बुरि बेसाना कान्टानि आखुतानिया निसा आं बेसाना सलियो नबाय तमा दाइला नबाय आं कोनो नबाय तमा दरगा कोनो आं नबाय कोनो पार्टी खाया ताती खाया आनि जोनो सादर आनि पार्टी नां खायबा ननि पार्टी दं खायदि
nono hamla khlainai nainai hamla rok brok faiga lathati tama ai na phadro moton thangdi bodolni buru rok brok irini pangrani brodi jani ja ani baigana korkosi hon alai ya dipok bo BJP ang khada khayo naimnya Mani Ipft khai hnai naimia. naimnya O BJP ni. koita BJP ni bro koita সময় অংখা ঘটনা বামি warta bazi ya kho eta odoro noita smiro noita bra i paran mung tu abu ini paran bro ai i paran mung ini paran mung ya susara rosisondro para এগারোটা সময় থুজা 11টা সময় থুমানি বক্স অন্য ফাইয়াই আর নবা খাকপাইও হাইসং চেতল মানজিয়া ব জীবন মোহন আলু মোহন আই আর গাং অঙ্গ আর জিতি বাবু অঙ্গ এসে রঙ্গি ছা tamane bai nong ni busuk মানে busuk বক্স ছয় ছয়জনা গাও जों जत सिरिया মানে जों बासा लिया किरि माने बागै बासा लिया हाय जेराव माने बुलुम जा बुंनोबो बासा रमालिया बो किरि वासे सिरा के कबाक जा जों बासायबो गान किसिनि गामिया tamane bai nong no tan nini nugo phai brok মানে পুইলা তোমা khlainai ka मुंसालाय खाजिया ओ नगो फाय सिरु जालाय दुआसिम खाय गालां खाप्ले जोंनालाय मुंसा खाले खालिनाय o tangkhuk jagro soro आरो नगसिम तानसि गालां खाप्ले दाबो दङ बङ हासिन किरि लगा हामना खलिया মানে जों नगसिम फुरफुर मातं खाप्ले किरियै তোমানি থাই নখুক তান্না নাইখা ব্রক বা তানখা তোমানি থাই কিছু কারণ सामिया प्ले जोंबो त सामाया tamane ya sama जों त खायां गामों তো মিটিং থানজা जों त दा बेतनि मिटिं थानजा आइपिटिनि मिटिं थानजा মিয়া मियाग बबो लुमजा थामालिया आं सिजों थांगो मिया मिटिंया अ मिटिं गाना पाइबो मालिया हाय हाय मा फाइका जों जा रास्ताबो गासै दं जाय सागनो जोंना हाय फन खायै हाय जों मिटिं पाया माने हाय हाय फाइका प्ले फाइबा ओइ लामाला गासलिया हर फाइसिम नगो जामला खाबके प्ला नगदार नन लामो कासुगै माना खायनाय रक बदलनि ब्र ब गो मोबे कल खाय सागनो जोंना र दंगय नगो दंगय ओ सागनो गासिनि पारानि सागनो बदलनि बिजेपिनि दल बिजेपिनि दल लं बिजेपिनि दल लामा गासुनि सागो जोंना आइपिटि राव मिटिं थानाय राव लामा गासुनाय तिनि हाय सागो हायाबनो जों किरियै फाइमानि आरे लामा गोरै ए नगो फाया हरसआव नै फायै आन बेरा दानसिफायका नग दानसिफायका नग बेरा दानसिका बेरा रुगै कालांखा दुआफां मासे सिरुगै कालांजा निनमुं आने मुबुं मालां तितिरपरा आरो पारानमुं पारानि मुं रसि चन्द्र पारा निनमुं बातो आदा आनी मुं धर्मसरन तो ओंखामिया हर मैया हरनि 10टा समय ब्रक फायै प्रथम आजानि चिलाय फै ब्रक ब्रक माने सर बुमुं रक सामान रनि आं सामगना बुमुं आं सायखाना बनि बुमुंखा प्रथमे आलु मोहन फैयो एरपरै बन्त मोहन फैयो एरपरै फैयो ब्रक आरो जान एरपरै फैजा आरो ब्रक बिमल कमल फैजाक एरपरै ब्रक आरो फैजाक अरना आरो आं যত ব্রক ফেলে ফেজা পয়ন্দ্র ফেজাক এরপরে এরনি কর্কশ সিংহ পয়ন্দ্র আর এরনি রঙ্গিসা ব্রক ফেলে যাক দিপুয়ারও ফেজাক আবার বক ইরো ফাইয়ে মানাকে খাগা কালাই থাঙ্কা ব্রক ফাইয়েরা দারক তৈজাক বক রড তৈজাক লাথা সব সময় কে তুই আবু মানুষ আং কাতে কাতে হতা দাও আর বক আসে বেরেতে খাই বক নগর হইতে হরিনি নাই যাব মিয়া মানে নন হামলা খাইনানি পিছনनि মূল কারণ তোয়া বানা হামলা খানে বানা আইপিএফ নি खायो हियाय बाना हामला खायनि नायो ओ आच्छा जे नन बीजेपी नि बर रक ग्रुप बीजेपी नि ग्रुप बा आं आईपीएफ खायो हियाय बाना नायमिया मियाबा ग्रासता सिनि गारि गासुनि नायमान दाय गासुमिया फ ब्राव बा अबनि बायबो मनो दम सब सम हुनकि दुनकि ब्राव दिलि आराय सा निनमु आनि मु धर्मसरन इ पारानि मुंखा रसि चन्द्र पारा आपाते मुने खनावै साब्रुन डिभिजननि आईपीएफ नि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि तै आईपीएफ नि सेन्ट्रल कमिटि नि आदंरक क्राकसानि फंगो अ कामियो थांगै नायख्या कामियो थांगै नायमानि यागर बरक तामो साका नायनायदि पहिला हामबाय जोंनि सांगति टक थुनायरंमोन जोंनि सामबादिमोन जों जे मिया सारा त्रिपुरा गण अबसान दङ दिल्लीबो जत गण अबसान दङ जों प्रति नभेम्बर मासे जों दिल्ली थांलायो नभेम्बर मासे थाङो नभेम्बर मासे थाङो जों डिसेम्बर मासे 2 तारिख जों या दिल्ली बनसन दङ बाय सारा त्रिपुरा बनसन दङ बिनि बायसिनि जे आईपीएफ नि
समर्थन खालायनायाव Ipft नि सिनि जनगणआव बमिया जों बयबा कलासरा थांखि दैसागा बाव गनाबासन थामानि बावनो सिरो थांनानै फुंकिरमानि बाय जे तिनि थानाय हर पने केकेनि 11টা সময় केकेनि 10টা সময় ধরিয়া তিন পরে বান্ন বাও এমন অত্যাচার খায়া বেরারক খাকজাং নুও দুয়ারক রুকজাং নুও लाथारावबो इरो नुफैया जों जे बावनि जे फुनुंमानिनो जों नाय थाङा जे मते खायै बिजेपि Ipft जे जों सरकार तैसिमानि किन्तु जतबो जानि अधिकार दङ जानि पार्टिनो जार खायनि किन्तु जे बिजेपि खायनायराव बावनि बाखा तावान सकथों जों सरकार तैफायनाय किन्तु समस्त एडिसि बिलिस द्रियो जों जे वान सैनै मानि समस्त जों Ipft तिरक सांगा खालायमानि बिसिंतैसे तिनि बिजेपि सरकार फायो इ Ipft तिनो जतिस जे हमला खालायमानि जतिस आरो नेक्स्ट बार नो जतिस हमला खालायदों होननाय जों अलरेडी जों Ipft तिरक साकां तिया बासागै जों एक्शन लानाय अनि तिनि रो फायमानजक फायजाक Ipft नि प्रेसिडेंट इउर Ipft नि सेक्रेटारि केसियारक आथिसानि सब संगठननि फायमानजक फायजाक किन्तु इ मनो जे प्रशासन दंनाय रबो एकटु नेयानि अंथक फुनख्लाय तारातारि फियानि अंथक आं मिया जे खानामानि बावनो खालायमानिबो बक्स फायजागिया एकटु लेट खेलख्लाय सफायजाकनि खानागा बिनि बायनो प्रशासन दायित्वनि अंथक आरो कुनु किछु होनाय जों आरो कुनु नेक्स्ट बार जों रेहायरिया जों पुरा इउर Ipft नि जों याब खालायनाय ओ मिया चिनी ऑल इंडिया बेसिस चिनी दिल्ली द्रेयोबो खलायतो जों त्रिपुरा लैंड डिमांड अबाबाय आरो काइब्रय फागजाक जों चिनी ककबरक बासाना रुमान हरबाय 8 शेड्यूल बनो प्लस लाइ जे रिंगरक चिनी त्रिपुरा तंफाय माने 22 बोसोर काजाक अबनाबो चिनी त्रिपुरा सेटेल खलायनि बागै ते त्रिपुरा लैंड आरो कैसा एनआरसी सेटेल खलायनि बागै आर सीबी नो जों बिरोधिता खलायनि बागै मिया कलासरा थालिक तुइसा कम्युनिटी हल द्रयो जे खादुंमा पान्डा खलायबा द्रयो इ विष्णुपुरनि बरक रावबो थांजाक Ipft नि अंगय ओ थांफ्रोबो माथाक रगजाक बक बीजेपी नि बरक जे अरता थांदि होनाय ते फिले फाइफ्रु सारियो जे जों लेनायखा अबक साखा जे 9टा कि 10टा केनि न 10टा केनि न 9टा केनि न 11टा थाङय हुमकि रहिया बीजेपी नि जे बरक राव Ipft मा खलायजानो बीजेपी मा खलायना एहने हुमकि रहिया सारियो केकेनि बेरा खाखा केकेनो तगानि होनखा ते जों अबनो ना नेनि होने चिनि साब्रुम डिविजनल Ipft जतो बुदुलनि सिखला चाकले जतो फायै ओ नंनो विजिट खलाय फाय बगय मानजालाय फायखा जों जतनो चिनि साब्रुम डिविजन Ipft नि अंगय जबावनो खामा याफार फायजा ते चिनि बीएससी चेयरमैन साचारनि आबतंगो Ipft यूथ नि प्रेसिडेंट दंगो Ipft नि प्रेसिडेंट दंगो ते जतो ब्रांच नि दंखा जों बनो इ दावक चाइटा बाजे दङ जों फुंनि सिनि जे फायमानिमो कलासराबाय कम से कम 40 किलोमीटर आनोना ओ बलं बिसिंनि बरक बुसुक फैमिली आक्रांत उंखा तीनटा फैमिली आक्रांत खलाय रखा जे बेरारो खाय रखा हमकि रहा नग मानमानि नग रयाराव होने होनखा एक्चुअली बक कुरै बरक से नग नुवानोना ए रेकर्ड खलाय जाक जे नग बक बाखलाय तं हाय कान्था कुरै फानो बक सिनि दफाना हामजागै दफानो साजागै मिया जों बाय बाक्सा कलासरा खादुमा पान्डाद्रे थांमाय किफिले फेमासे बंनो सारियो तंनाय बुनाय होनै हुमकि रहा बीजेपी नि बरक रक केसले ओ खलायनाय बरक जे तकजांनाय बरक बक तो बरक बक बुजि दङ बक होनबा जों केसलाय सेटेल खलाय जह जों सुबाय हामलाय दङ होननै आइनि साइ रखा बसकानि 2019 बिसियो एडिसि चंमारि फायतंगो ओ चंमारि फाया सिगां गामि आमसाय तंनि तिप्रासर नखौ ते खंबुसुक सबाय जन समंग हास्तानि लोकरगनि